गिबिसिनथारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो हामबाय होनो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन साफ्रामखौबो आसा खालामो नोंथांमोना इसोरनि बोसोनखौ खोनासंनायजों लोगोसे गावनि थुलुंगा मोननायखौ गुबुननोबो शेयार खालामगोन होननानै। दायो फै बोसोननि फारसे थांनि। आं बोसोनखौ फरायनो लादों जाहैबाय बोसोन बिजाबनि लिरनाय 22 अध्याय 24 आरो 25 पद। बेयाव बुंदों जाहैबाय राग गोसा आरो दाखु आखलनि मानसिफोरजों लोगो दाला। बिसोरनि आखलाव नोंबो सर' जानो हागौ आरो नागारनो हानाय नङा। दिनै बे बोसोनाव जाहैबाय रायथादों जे बेफोरबायदि मानसिफोरजों लोगो दाला होननानै, जायफोरानोखि राग गोसा, जायफोरानोखि दाखु आखलनि मानसिफोर। दाखु आखलनि मानसिफोर होननानै बुङोब्ला बेयावहाय लोंग्लुं फेग्लुं सोबग्लुं नांलाय खमलाय बिदिनो गोबां नानानथा रोखोमनि। मानोना बिसोरजों जुदि नोङो थाबाय थायोब्ला बिसोरनि आखलानो नोंनियाव सर' जागोन आरो नोंबो बिसोरबादिनो एखे जाफागोन। बेनिखायनो बोसोनाव नायोब्ला इसोरा जोंनो मोननै लामाखौ दिन्थिदों, मोजां आरो गाज्रि, गुवार आरो गुसेब। बेखौ जाहैबाय दिनै जोंसो सायख'नानै लानांगौ। मानोना दिनै नों जुदि गाज्रि लोगोफोरजों लोगो लाफाबाय थायोब्ला नोंबो सानसे बिसोरबादिनो जाफागोन। मानोना बस्थासे आलु गेसावाव जुदि दरसे आलु मोजां थायोब्ला बे आलु मोजाङालाय खैदिनथो जोरगोन, बेबो सानसेबाबो गेसाव जाखागोनखा। बेनिखायनो साबधान, नोङो सोरबादि मानसिजों लोगो जादों, सोरबादि मानसिजों थाफादों, जाहाथे बिसोरनि आखला नोंनियाव दा सन्देरथों। आरो बिसोरनि आखला जुदि नोंनियाव रालाङोब्ला नों बेखौ नागारनो हानाय नङा होननानै बुंदों बोसोना। बेनिखायनो गोसोआव ला, जोंनि बे सर'आनो आखल जायो आरो बिनिखायनो सेंग्रा समावनो सिख्ला समावनो मोजां सर'खौ खालामनो नांगौ। आरो सर' जुदि खालामाब्ला उनाव जोबोद समयसा जागोन। उन्दै समनिफ्रायनो जि खामानिखौ सर' खालामा बे खामानिखौ सर' खालामनो जोबोद खस्थ' जागोन। नों जि खामानिखौ उन्दै समावनो एबा सेंग्रा सिख्ला समावनो सर' खालामो बेखौ मावनो थाखाय जोबोद गोरलै जायो। जेरैबादि फुङाव ब्रास खालामनाया जोबोद इजि। समाव खायफा सेंग्रा सिख्लाखौ आर'ज खालामनो होयोबा हाया रोङा होननानै बुङो, अब्लाथ' नों न'आवबो आर'जखौनो खालामा। नों सर'खौनो खालामाखै आर'ज खालामनायखौ। समाव बाइबेल फरायनो होयो नाथाय हाया रोङा होननानै बुङो, नायनानैसो फरायनांगौ। बेखौबो जुदि नों बेबादि बुङोबा, बिबान होयोबा खायफा गिर्जायावनो फैया, बाहानासो बानायो, उदै सादों, आथिं सादों, खर' सादों होननानै। माने नों बेफोरखौ उन्दै समनिफ्रायनो सर' खालामाखै। फुङाव बाइबेल फरायनाया बे नङाखि सोरबा जबरजस्ति खालामनायनि थाखायसो। बे मोनसे जोबोद मोजां सर'। जेब्ला नों फुङाव बाइबेल फरायनो सर' खालामगोन, दसे समब्लाबो, गोलाव सम नङाब्लाबो 2-3 मिनिट्सब्लाबो, बेबो मोनसे सिनायथि फोरबोआदि नोंनि गोसोआव सेथि जायगा। बाइबेलनि बयनिख्रुइ सेथि पदआनो जाहैबाय जागायजेननायाव इसोर, माने फार्स्ट प्लेस, सेथि जायगा। बे माने अरायबो जेब्लायबो जोंनि लाइफआव, जोंनि मोनफ्रोमबो बिसयाव, मोनफ्रोमबो खामानियाव इसोरानो सेथि जायगा। आरो बे मोनसे जोबोद मोजां सर'। जेब्ला नों बिसनानिफ्राय सिखारगोन, बे समनिफ्रायनो नों बे दिनखौ जागायजेनो। आरो बे समनिफ्रायनो आर'ज खालामो, बाइबेलखौ नायो, इसोरखौ हामबाय होनो बे दिननि थाखै, बे जिउनि थाखै। आरो बे मोनसे नियम नितिनि बादिनि थाखाय नङा, नाथाय बेखौ साननानैसो इसोरादि जोंनि मोनफ्रोमबो बिसयाव सेथि जायगा। दसे समबाबो नों बेखौ सान, दसे समबाबो नों बेजों रायलाय, बेनो सम हो। आरो बेनो नोंनि मोनसे सिनायथि, नोंदि इसोरनि उपस्थितियाव, इसोरनि प्रेजेन्सआव थांनानै थायो।